हे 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 आहा हे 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 आहा जेब्लासिम नों आंनि सेराव थागोन बिखाया आंनि दुखु मोनगोन जेब्लासिम नों आंनि सेराव थागोन बिखाया आंनि दुखु मोनगोन नों एरायलांना नोंखौ गोसोखांगोन गोसोखांनानै आङो उसाव बादाव जागोन जेब्लासिम नों आंनि सेराव थागोन बिखाया आंनि दुखु मोनगोन जेब्लासिम नों आंनि सेराव थागोन बिखाया आंनि दुखु मोनगोन गोसोआ थिननाय लेखा नोंखौ मोजां मोनबाय नोंखौ मोनगोन सानना गोसोआ नेना दंमोन ओ गोसोआ थिननाय लेखा नोंखौ मोजां मोनबाय नोंखौ मोनगोन सानना गोसोआ नेना दंमोन दिनै नोंखौ मोनबाया जिउआव आबुं जाबाय फै नों सनाजों गोरोबलांनि जेब्लासिम नों आंनो राव होआ गोरबोआ आंनि बोदोर जागोन नों एरायलांना नोंखौ गोसोखांगोन गोसोखांनानै आङो उसाव बादाव जागोन जेब्लासिम नों आंनि सेराव थागोन बिखाया आंनि दुखु मोनगोन बारहोगोन फुंनि सम बारहोगोन बेलासि थागोन जेब्लायबो आं सान हर थागोन नोंजों ओ बारहोगोन फुंनि सम बारहोगोन बेलासि थागोन जेब्लायबो आं
सानहर थागोन नोंजों नोंनि बिखायावनो आंखौ बजबना ला अननायनि बिदिन्थिखौ जों होलांनि जेब्लासिम नों आंखौ अना गोसोआ जागोन उरां फारा जेब्लासिम नों आंनि सेराव थागोन बिखाया आंनि दुखु मोनगोन नों एरायलांना नोंखौ गोसोखांगोन गोसोखांनानै आङो उसाव बादाव जागोन जेब्लासिम नों आंनि सेराव थायो बिखाया आंनि दुखु मोनगोन बिखाया आंनि दुखु मोनगोन हे हे हे